अनस्रि नांगौ नांगौ। गिबियावनो आङो आफा इसोरखौ हाजासे हामबायहोनो आंखौ आरो जोंनि न'खरखौ गोजोनै लाखिनो थाखाय। आंनि मुङा प्रियंका सांमा, डिस्ट्रिक्ट क'क्राझार, टिपकाइ एरिया, खान्थालबारि मण्डलनि। आङो आंनि देहा मोदोम गाहामनि थाखाय आङो टेस्टिमनि होनो नागिरदों जे आङो उदै सादोंमोन। उदै सानाय समाव आङो आंनि उदैयाव खेबनै फालियावबो अन्थाइ जादोंमोन आरो उदै सानाय समफोराव आङो ओंखामफोरखौबो जानो हायामोन। ओंखाम जाबा उदै सायोमोन आरो जायाबाबो उदै सायोमोन आरो आङो मोजाङैनो थाबायनोबो हायामोन आरो गंनानैसो थाबायोमोन आरो आङो स्कुलफोरावबो थांनो मोनाखै। स्कुलाव थांनो मोनैयावनो बोसोरसे जाबाय आरो आङो एग्जामफोरखौबो होनो मोनाखै। आरो उदै साबा आंनि उथुमाय खाथियाव अन्थाइ बायदि गोरा जानानै सायोमोन आरो बे साबा आङो उन्दुनानैबो थानो हाया आरो गसंनानैबो थानो हाया, जिरायनानैबो थानो हाया, ओंखामफोरखौबो जानो हाया आङो बेनि थाखाय आङो आबौ बिपिन नार्जारिनाव आङो प्रार्थना खालामदों, कल खालामदोंमोन आङो आरो आबौ बिपिन नार्जारिया आंनि थाखाय प्रार्थना खालामनाय लोगो लोगोनो आङो आंनि देहा मोदोमफ्रा गासैबो आंनि मोदोमफ्रा सानायफ्रा गासैबो हामबाय आरो आंनि आइयाबो उदै सादोंमोन आरो बाहेरा खालामनायाव आलौयोमोननो आरो बेखौबो आङो आबौ बिपिन नार्जारिनाव कल खालामनानै आइनि थाखायबो प्रार्थना रिकुवेस्ट खालामदों। आबौ बिपिन नार्जारिया आइनि थाखायबो प्रार्थना खालामनानै होबाय आरो दा इसोरनि अननायाव आइ आरो आं जोंनि बिमा फिसाया दा मोजां इसोरनि अननायाव मोजाङैनो दं। बेनि थाखाय आङो इसोरखौ हाजासे हामबायहोनो आरो आबौ बिपिन नार्जारिखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे हामबायहोनो। आङो आंनि एसेयावनो आंनि सावरायनायखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।